जोंनि बर' ससाइटियाव जि मा जादों दायो फेसबुक बा इन्स्टाग्राम खुलिबानो गासैखौबो नुयो मात्र माबा मोनसे जाथाय जाबानो बे मोनसे कन्टेन्ट जालांग्रा जालांबाय सासे मानसिखौ थैनायनि उनाव जे इसांखिनि लासिंसिं बेबायदि ट्रल खालामनाया हामा इन्डियान कन्स्टिटिउसन आर्टिकल 21 आवबो दङ जे मानसिया डिगनिटि थांना थानायनि मोनथाय दङ थैखांनायनि उनावबो बिनि आत्माखौ जाहाथे जों सन्मान होयो बे बुस्थुखौ जोंनि बर' रायजोआ बुजिनांगोन बिथाङाबो सासे बर'मोन नंगौ बिथाङा माबा मोनसे भुलाव मिस्टेकआव बिदि जाफ्लांबाय जानो हागौ बेयाव जे जों जे सोरखौबा ट्रल खालामगोन बे नङा डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै जों कन्डेम खालामो बिदि केस जानायखौ जाथायखौ आरो जों एडमिनिस्ट्रेटिभ आरो आसाम गभर्नमेन्टखौ जों खावलायनो सानो जिहेतु मैयानि दाखालिनि जाथाय बेबायदि जाथाया जाहाथे रिपिट जाया आरो जोंनि इयुथ्सफोरखौबो खावलायनो गोसो जायो जिहेतु जोंबो आंबो गुवाहाटीयावनो थाना फरायबोनाय जोंबो नुबोबाय गुवाहाटीयाव लाइफ स्टाइला माबायदि जायो जिहेतु गोदान गोदान एचएस पास जानो हाङो मेट्रिक पास जानो हाङो बिथांमोना गुवाहाटीयाव थाहैयो थाहैनानै बिथांमोननि लाइफ स्टाइला सोलायहोयो दुङा हांनानै जों नुहैयो माने जोंनि बर' सिख्लाफोरा मा जायो सिटी लाइफ स्टाइलखौ जोङो मोजां नुहैयो थांनानै गामि गामि खनला खननानै थांसिगोन जों इन्डिपेन्डेन्स मोना गामियाव थाबोला जोंनि सहर फिसा फिसाफोराव थाबा जों इन्डिपेन्डेन्सखौ मा बेखौ मिथियालाबानो बिमा बिफानि आन्दाराव थानानै जिथिया जों बाहेरायाव थाङो अब्ला माने जोङो इन्डिपेन्डेन्स मोनदों होननानै गाव गावनि लिमिटखौ क्रस खालामहैयो आरो बेयावनो जाहैयो जाथाया गुबुन हारिनि सेंग्राफोरजों जाहैयो बेयाव जों मिथिनो मथेबा जिखिनि जों एक्सपिरियेन्स नुबाय जों बाहेरायाव थानानै आंबो जिहेतु बाहेरायावनो फरायबोनाय थांनानै मा जायो लाइफ स्टाइलखौ लुबैनानै लकेलफोरा बेयाव बांसिन जोंनि बाहेरनि जितु फरायनो थांनाय सिख्लाफोर बिथांमोनखौ बांसिन माबा खालामो मा होनो क्लस जायो क्लस जानानै बिथांमोना बेबायदि जाथाया जाहैयो होननानै आं मिथिदों आरो मोन्दांथि मोनदों आरो आं फैबाय थानाय सिख्लाफोर बा इयुथ्सफोरखौ बेखौनो खालायगोन जाहाथे बाहेरायाव थांबाबो गाव गावनि ससाइटि बा गासै कलेजावबो बर' इउनियन थायो गाव गावनि बर' इउनियननि लोगोफोरजों जाहाथे मिलायना थायो जाहाथे गुबुन जाथिफोरजों बारा बेलाया